खुलुमबाय। दिनै 3 एप्रिल 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियाव दङ मेष राशि। जुदि नोंथाङा फालांगि खालामनो सानदों अब्ला साना मोजां। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। बृष राशि। फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा गाज्रि हालोदाव थागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मिथुन राशि। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा हरखाबै मोनसे गिदिर अफार मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि। लेनदेन आरो बायनाय फाननाया मुलाम्फा गोनां जागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। सिंह राशि। फालांगियाव रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कन्या राशि। फालांगियाव मुलाम्फा जागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। तुला राशि। नोंथाङा गावनि साख्रिनि थाखाय गुबुन हादोराव थांनो हागौ। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। वृश्चिक राशि। रांनि आंखालनि गोहोमखौ फालांगि आरो जिउआव नुनो मोनगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। धनु राशि। हाबायाव इसोरनि अननाया थाबाय थागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मकर राशि। फालांगियाव मुलाम्फा जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। सोरखारि साख्रि दङब्ला ट्रेन्सफार जानो हागौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मीन राशि। साख्रिनि थाखाय नाजानाया फिथाइ गोनां जागोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।